कक्लाबारि बियाबनि कारहाना गामियाव बारग'मन्थ्रि प्रमिता रानी ब्रह्मनि आगान। रायजो राजाजों सावरायफैदों सुखु दुखुनि खौरां बारग'मन्थ्रि प्रमिता रानी ब्रह्मआ। लोगोसे कक्लाबारि बियाबनि कारहाना गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनो मोननानै जोबोर मोजां मोननायखौ फोरमायदों। गोबाव सम मन्थ्रि जानानै थानाय समाव आंखौ बिथांमोना खाथियाव नायनो लुबैब्लाबो नुवाखैमोन, टिभिफोरावसो नुबाय थादोंमोन। दिनै बिथांमोना खाथियाव नुनो मोननानै जोबोर खुसि जादों होननानै फोरमायदों बारग'मन्थ्रि प्रमिता रानी ब्रह्म बिथाङा। मोजां मोनदों, जोंनि गामि मोनफ्रोमावबो सादा सिदा रायजोखौ खाथियाव मोननानै आं जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोनहाबो माने आंखौ मोननानै बिराद खुसि जादों। फट' माबायावसो नुयोमोन, टिभियावसो नुयोमोन, दिनै एकदम जों साखात मोनबाय। बे खुसिजों बिथांमोनाबो बिराद खुसि जादों। दा बे हिसाबै माने रिलेसना आरोबाव साबसिन जानोसै आरो बे गामिनि माने रायजो राजाजों। दा बेबायदि आंबो बिराद मोजां मोनदों जे रायजो राजाया माने आं फैनायखौ लानानै बिराद खुसि जादों। सासे बर' मन्थ्रिमोन, माने खामानि मावबोनाय सासे आइजोमोन, बर'नि मोनसे सासे नेरसोनमोन। बे हिसाबै बिथांमोनाबो मोजां मोनदों। जिखिजाया आं खुसि जादों। नोंथाङा बेवहाय रायजो राजाजों मा मा सावरायफैदों? सावरायनाया बेनो रियेल बाथ्राया मा, जोंना रायजो राजा गोबाङानो मोनथिया, बेफोर बाथ्राखौ मोनथिया। जारिमिनखौ आं खोन्थादों, बोरै जों आन्दलन खालामा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव, बोरै जोङो आरम्भ खालामा, बिनि उनाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ गारनानै थैनानै थांबाय, बिनि उनाव सोर नेतृत्व होखो, बेफोर गासिबो बाथ्राखौ आं बिथांमोननो बुंफोरना होदों। जे आन्दलना प्रेक्टिकेल आन्दलना मा, ओरैनो साव रायजो राजाखौ लेंहरनानै फोथाराव जिरायनायानो आन्दलन नङा, बे खालि ओरैनो सिम्बलिक दिन्थिनाय। खिन्थु जों प्रेक्टिकेल रायजो राजाखौ लानानै जे आन्दलन खालामदों, रायजो राजानि जोंनि बोलोमोन बेफोरखौ आङो बुंदों। बिथांमोना माने मोजां मोनदों आरो। नोंथाङा कक्लाबारि समाजनि आगोल मन्थ्रि जानाय समाव फैयामोन नामा? कक्लाबारियावथ' ओरैनो माने सकफ्राव फैयो, अफिसाव फैयो। गामि ओनसोलाव जुदि दरखार जायोबा, जेनेबा बहाबा पिएचसि दङ, बे पिएचसिखौ बानायदों, लामा होदों आङो। सापागुरि समस्तिनि आन्दाराव लामा सामा सेंसन खालामना हरदों, बबेबा जाम्फैखौ सेंसन खालामना हरदों। बे हिसाबै बै जायगाफ्राव आं फैदों आरोखि। बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनो, फोथायनाय दं बिथांनि सायाव। बिथाङा माने सिदा सादा सासे सुबुं। बे हिसाबै माने सिगांनिफ्रायनो जोंनि दलनिफ्रायबो बिथांखौ लुबैखादोंमोन। खिन्थु राजनितिक हाल साला बे समाव एसे आलादामोन। बे हिसाबै बयखौबो खुसि खालामनो आरो बयबो अर्गेनाइजेसनखौ नायनानै माने माबाखौ केन्डिडेटखौ सोलायनो गोनां जादों आरोखि। आरो आंनि रिपर्टआबो बेनोखामोन। बे समाव शंकर बसुमतारी देरहागोन? आंहा दा सरकारि दोलोआ मा खालामो, जुदि कारापसन खालामोब्ला, कारापसन बेआइनि भाबै जुदि खामानि मावोबा होमबा आलादा जानो हागौ। खिन्थु प्रेक्टिकेल इलेक्सनखौ इलेक्सन बायदि जुदि हगार हरोबा जों देरहागोन आरोखि। रायजो राजाखौ मा दा बिनि थाखायनो नोंथांमोना साग्रिद जानांगौ। नोंथांमोननि गेजेरजों जोङो रायजो राजानिसिम जोंनि माबाफोरखौ सैथो बाथ्राफोरखौ नोंथांमोना होनांगौ आरोखि। आं खावलायबाय नोंथांमोनखौ।